लीलाबती दैमारिनि नखरा दिनै सानावनो अम्बासि हरबादि जानानै दं। मिथि मोना समनि फाखनाव सोरनि जिउआ बबे समाव मा जायो। गावनि असे बिसिखौ बिजामादैनाव नायना फैफिननाय समावनो हरखाबै लामायाव गंसे गारिजों जाब्रबथाय जानानै जौसिन फाहामथाय लानो हायैयाव दिनै सनातन बसुमतारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय काटलपारा गामिनि थागिबि सनातन बसुमतारि बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे समाज सिबियारि, हारि मोजां मोनग्रा, थुनलाइ सिबियारि, बाथौ धोरोम सिबियारि आरो समाजनि सासे गोख्रों मावथिमोन। बिथां सनातन बसुमतारिया 70 बोसोर बैसोआव दिनै हरखाबै जाब्रबथाय जानायजों जिउ गोमानांबाय। बिथांनि बिसि लीलाबती दैमारियाबो थांनाय गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै गोजौ फाहामथाय लानो हायैयाव ओरैनो गोग्लैसोनानै दं। बर' हारिनि सम्पद, बर' हारि एबा ट्राइबेल माहारिनि गेजेरावनो गिबिसिन आरो गोबां खेब नेशनेल लेभेलाव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल आरजिनानै लानो हानाय लीलाबती दैमारिनि नखरा दिनै सानावनो अम्बासि हरबादि जानानै दं। बर' हारियाव जारिमिन सोरजिनाय लीलाबती दैमारिनि बेबायदि दुखुथिया नखराव फैनानै बिथां सनातन बसुमतारिनि रुंसारि सोलेराव ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोर, गोबां गौथुम आरो बरपेटा बाक्सा जिल्ला बाथौ महासभानि दैदेनगिरि बिथांमोना बिबार बावफैदों आरो दुखु फोरमायदों। दा बाथ्राया जाबाय बिथां नेशनेल लेभेलाव सनानि मेडेल मोननानै बर' हारियाव जारिमिन सोरजिनाय लीलाबती दैमारिनि दुखुथिया नखरखौ सोर हेफाजाब होगोन। ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ जायखिजाया समावनो दान्दिसेब्लाबो सम दिहुननानै खौरां लाफैनो आरो हेफाजाब होनो खावलायदों। बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङै बरपेटा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि जानानै जोंनि मावथि सोद्रोमाखौ लानानै बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै लोगो लानानै बिथांखौ जोङै सम मथे बिबार बावफैनो मोनबाय। बिनि थाखाय जों गोजोनबाय आरो बिथांखौ जोङै बिबार बावनायनि उनाव गासै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिसिम आङै बे बड'लेण्ड बुब्लिनि जरियते आं मेसेज हरनो सानदों जे बिथां सनातन बसुमतारिया जोंनि दुलाराय बाथौ महासभानि जिउनां सोद्रोमामोन। बिथांखौ जों अराय गोसोखाङो। मानो होनबा बिथाङा सासे जिल्लानिबो गोख्रों मावथि आरो जोंनि सुरबेटा बियाबनि बिथाङा बोसोनगिरिमोन बाथौ गौथुमनि। बिनि थाखाय आङै दिनै जोंनि मावथिया रुंसारि जालांनाय थाखाय दुखु फोरमायबाय रायजो राजानि सेराव आरो बाथौ सिबियारिनि सेराव। बिथांनि जिउ जारिमिना जोबोद दुखुनांथाव। मानो होनब्ला बिथाङा आबाद मावनानै न'खरखौ फालियोमोन आरो बिथांनि बिजियाबो बै समाव आं खौरां लानाय समावलागै एमावनो गोग्लैना दङ। आं खौरांखौ लाबाय आरो बिथांनि नायल' जाल' फिसाला सासेयाबो दा बेरामाव गोग्लैना दङ। मोजां अबस्था नङा। रांखावरिनि थाखाय ट्रिटमेन्ट लानो हायाखै, मोजां फाहामथायखौ लानो हायाखै। बिनि थाखाय आङै रायजो राजा एबा बिटिआर सिफनिसिम एसे न'खरखौ नायफिननो थाखाय गोसो गोरबोजों खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। जिउ जारिमिनाव समाज सिबिनायजों लोगोसे जाथिखौ मोजां मोननाय, हारिखौ मोजां मोननाय आरो थुनलाइखौ मोजां मोननाय, बाथौ धोरोमखौ मोजां मोननानै बिथाङा 1977-78आव मोनसे सेरजा लाइसिखौ लिरबिदां हिसाबै गालांदों आरो बिनि एडिटरा चित्तरन्जन मोसाहारि, बिखौ जों मिथिना मोनदों। आरो बिनि बादैबो गुबुन गुबुन जोंनि धोरोमारि बिसम्बियाव गोबां लिरबिदां लिरनानै
बिथाङा बर' हारिनो मोनसे सम्पद हिसाबै गालांनाय जादो बिनि थाखाय जोङै चिरकृतज्ञ बिथांनि सेराव आरो बिनि जिउ सोलेरा बिनि जिउआ सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैयो बिखौनो जोङै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मिजिंथिनानै फोरमायनाय जाबाय गोजोन्थों। बड'लेण्ड बुब्लिनिसिम दिनैनि बे दुखु गोनां समाव आङो नैबे दुखुथिया न'खराव थानानै बेखौनो बुंनो नागिरदों बिथां सनातन बसुमतारिया जिउ गोमानानै थांबाय दिनै फुंनि 3 रिंगा बाजियाव थांनाय 3 एप्रिल 2022 इं मायथाइखालि सनातन बसुमतारिनि बिसि लीलावती दैमारिया बिजामादैनि न'आव दंहैयोमोन। बिथाङा बिथांनि न'खराव थानानै गावनि रुगिया बेरामि देहाखौ लानानै दंहैयो। दा बिथांखौ खौरां लानानै फैफिननाय समावनो बिथां सनातन बसुमतारिया हरखाबै लामा ससेयाव गंसे गारिजों जाब्रबथाय जायो। बे समनिफ्रायनो बिथाङा ट्रिटमेन्ट लादोंमोनबाबो मोजाङै ट्रिटमेन्ट लानो हायाखैमोन, गोजौ फाहामथाय होनो हायाखैमोन। बेनिखायनो एसे हामनाय बायदि जादोंमोनबाबो लाजोबनो हायाखैमोन ट्रिटमेन्टखौ, गेजेराव गेप जालांदोंमोन फैसानि थाखाय। बेबायदिनो दिनैनि दिनाव बिथाङा सोरगोआरि जालांबाय। दा बे मोनसे दुखु गोनां बाथ्रा। दा बिथांनिल' बाथ्रा नङा, बिथांनि न'खरानो ओरैबायदि आलाय सिलाय जानानै दङ। बिसोरो 3 फेमिलि मेम्बार, बिथां आदा सनातन बसुमतारिजों लोगोसे गावनि बिसि लीलावती बसुमतारि दैमारि बिथाङाबो बिसनानिफ्राय उथिनो हालिया। बिथाङा दिनै गोबां बोसोर जाबाय। बिथांखौबो रांखान्थिनि थाखाय फैसानि अभाबाव मोजां फाहामथाय होनो हायाखै। आरो बिथांजोनि लोगोसेनो बिथांनि फिसाज्ला नबजित बसुमतारियाबो दिनै गोबाव बोसोर जाबाय। बिथांनि खर'आ मोजां नङा, बिथांनि सोलेरा मोजां नङा, बिथांनि जानाय थानाय थिग गैलिया। बिथाङा अनाय बनाय हाग्राबारि मानि गिदिंथिंना थायो। ना मोनजादो ना मोनजायाखै बेबायदि अबस्था। दा बेखायनो आं गामिनि सासे सुबुं हिसाबै जोंनि मेगन सिगाङावनो नुनानै मोनदों, नुनानै जोबोद दुखु गोनां बाथ्रा होननानै जों सानदों। दा बाथ्राया जाबाय मा, लीलावती दैमारि बिथांजोआ बर' हारिनि सिगांग्रो नेसनेल लेभेलाव आइजोफोरनि मादाव गेलेजेन्नाय एथलेटिक्स गेलेनाय, सिगांग्रो बिथाङा गल्ड मेडेल मोननाय। बिथाङा जेभलिन थ्र' गेलेयोमोन, बिनि अनगायैबो शट पुट, डिस्कास थ्र' बेबायदि गेलेयोमोन। मेइन इभेन्टआ बिथांनिया जेभलिन थ्र'मोन। बिथाङा 1974 सननिफ्राय जेब्ला हाइ स्कुलाव थानाय सम, बे समनिफ्रायनो बिथाङा गोबाव बोसोर नेसनेल लेभेलाव गेलेनानै गल्ड मेडेल मोननो हादों। बिथाङा बर' हारिनिल' नङा, आसामनि ट्राइबेल माहारिनि गेजेरावनो गिबिसिनमोन। बिथाङानो मोनसे जारिमिन सोरजिनो हादोंमोन। दा बिथांनि संसारा दिनै सानावनो अम्बासि हर बायदि जानानै दं। जोंबो नायनानैल' थाबाय थानाय रखम जानानै दङ। दिनै बिथांनि न'खरफोरा गुबुन जाजोबनानै गावबा गाव जाबाय। दा न'खरबो बिसोरो न'बो थिखांनो हायाखै। दा बिजामादैनियाव थानानै देहाखौ एसे एला फाहामथाय होयो। थेवबाबो बिथांमोननि सिकित्साया आधरुवा जायो। मोजां हस्पिटालाव एडमिट खालामनो हायाखै, एसे एला अखुद जायो। बेबायदिनो सोलिगासिनो दं। दा बिथांजोआ बिसनानिफ्राय उथिनो हालिया। जोङो दुखु मोनो। बर' हारिनि सासे जोहोलावजो होनना बुंनांगोन गेलेनाय आयदायाव, जाय मानसिया जारिमिन सोरजिबाय। बिथांजोनि अबस्थाया बेबायदि। दा आं दिनैनि समाव बेखौनो बुंनो नागिरो, दिनै जोंहा बर'फोरा बिटिआर गभर्नमेन्ट दं, आगोलाव बिटिसि गभर्नमेन्ट दंमोन।
जोङो बाजैनि जानानै खनसे खननै जोङो BSc थानाय समावबो प्रेमसिं ब्रह्म सिफ जानाय समावबो जों दरखास्थ' खोलैदोंमोन बाजैनि थाखाय माबा मोनसे खालामनांगौ होननानै आरो बाजैनि जिथु थांखि कस होनानै इयुन जोलैफोरखौ मोजां खालामलांनायनि जिथु थांखिमोन जों जिहेतुके गामिनि हिसाबै बाजैनि बाथ्राफोरखौ जों मिथियो जोंनि सिगाङाव बुङोमोन बेफोर माखासे मिजिंफोरा दिनै हांगार जानाय बायदि जालांबाय आरो BTC हाग्रामा महिलारि सारनि दिनावबो जोङो दरखास्थ' होदोंमोन दिनैसिम जेबो मोनबोफेराखै गेदेर गेदेर मिथिंफोराव बिथांमोना लेंहरो बाजैखौ जे फाय मिथिङाव नोंथांनो आर'नाइ फालि बावगोन बिदि बुंनायाव बाजैया थाङोमोन गारि भारा लानानैबाबो नाथाय बिथाङा आर'नाइ फालि गांसे मोननायनि उनाव बिथाङा गारि भाराखौबो मोनबोफेरामोन दा बर' हारिनि सासे बेबायदि गेदेमा आइजोआ बे अबस्थायाव दङ आं दिनैनि समाव बेखौनो खावलायनो नागिरो दिनै गोदान सरकार फैदों BTR गभर्नमेन्टनि बिथां चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ आं बेखौनो बुंनो लुबैयो जे बिथाङा फैनानै खनसे नायलांफैनांगौ बिथांनि हालोदा माबायदि जानानै दङ बिथांनि न'खरा बोरै सोलिना दङ आङो बेखौनो गले गले खावलायो बिथां प्रमद सारनिसिम बिथाङा जायखिजाया समाव गावनि सुबिदा बायदियै जेब्ला हायो बे समाव बिथाङा फैनांगौ फैनानै नायनांगौ न'खरनो माबा मोनसे बाथ्राजोंबाबो साहस मोनसे होनांगौ जों बेखौनो लुबैयो आं दा प्रमद बर' बिथांनिसिम नैबे समाव बुंनो नागिरदों BTR गभर्नमेन्टनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा खोनानो मोन्दों बिथाङा गुबुन गुबुन गेलेगिरियानो जा बेरामाव गोलैनाय सुबुंफोरानो जा जों मबाइलफोराव नुयो बिथांमोनखौ हेफाजाब होनाय दा बेखायनो प्रमद बर' बिथां सारनिसिम आङो गंग्लायै गुरैयै आथिङाव हमना खुलुमनानै खावलायनो लुबैदों दिनै लीलाबती दैमारि बिथांनि न'खराव फैनांगौ होननानै दिनै बिथाङा जेब्ला सम मोनो सम दिहुननानै माब्लाबा सानसे समाव दान्दिसे समबाबो फैनानै बिथाङा नायफैनांगौ बिथांनि न'खराव एसे साहस होनांगौ बेखौनो आङो बिथांखौ खावलायनो लुबैयो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि इउटुबनि मेनेजार बिथांखौ साबायखर बावबाय आरो जोंहा दिनै आंनि आदा खनातन बसुमतारिया हरखाब थैलांबाय बिथांखौ जोङो मेडिकेल लांनानै फाहामनो नाजादोंमोन नाथाय इनि बेरामा हामथावै बेमार नालाय दिनै हरखाब हराव थांनाय हरनि 3 बाजिसोआव बिथाङा रुंसारि जायो बिथाङा थैनाय सिगां फिसा हिन्जाव खासे हाबा हरबाय ओमफ्राय फंबाय उन्दै खासे दङ बेहा माथानि एसे ब्रेननि एसे ब्रेन क्रेक जादों बेखायनो बिनि बेरामखौ फाहामलांनो हादिया अब्लाबो जों एसे फाहामनो नाजादों आरो लोगोसे नैबे सनातन बसुमतारी रुंसारि जालांनायनि बाजैया लीलाबती दैमारि बिथाङा दा सरकार पेन्सन मोनो खेलानि पेन्सन मोनो अल इन्डिया माबायाव 1972 ना माबा अल इन्डिया चेम्पियनशिप जादोंमोन जा हक दा बाजैयाबो थारमाने लीलाबती दैमारियाबो अखुब पेरालाइसिस बायदि जाना दङ हामाखै आदायाथ' थैलांबायानो बाजैयाबो दा अखुब जाना दङ बिसोरनि हंगाराव दिनै सेवहांगार जालांनाय बायदि जाबाय गासैबो अखुब फिसाजो सासेयाल' बें मोजां बिबो लांनानै जोबोद फाहामनो नाजाबाय खिन्थु हायाखिसै थेवबो मा जायो खोथानो हाया नाजागासिनो दं आरो फिसाजोआ दा बेखौ एसे नायदों अनदों खरस खालामनानै सिकित्सा खालामबाय दङ दाथ' बेनि गेजेरजोंनो बिफाया थैलांबाय दा कृष्णाया फिसाजो जायो गेदेर आरो बिफङा दा माथानि दुख जानानै गिदिंलाबाय थायो दुखुनांथाव बाथ्रा आं खनातन बसुमतारी रुंसारि जालांनाय खनातन बसुमतारी आं फंबाय जोङो आं 2 नाम्बार फंबाय जों बिदि आंनि मिसेस आरो आंजों खानिबा खरबिटा गोजौ फरायसालियाव जों फोरोंगिरि मावोमोन जों सानैबो बारग'बाय रिटायार जाबाय अब्लाबो जों दुखुनि गेजेरजोंनो गासै खामानिखौ सल्भ खालामनो नाजादों आरो जों सल्भ खालामगोनबो अब्लाबो जोंहा दुखुआव दा थाबाय आदाया
थैनो बैसो जाथ'वाखैमोन आरो थैनो सम बैसो दंमोन दा हरखाब थांबाय दुखुनांथाव बाथ्रा जोंहा दुखु खालामनाय आङो एक्सिडेन्ट जादोंमोन आरो बाइकआ खुन्दायदोंमोन खिन्थु बे एक्सिडेन्ट जानानै एसे ट्रिटमेन्ट लानायाव बे हामदोंमोन आरो थगाव लाना थाबायनो हानाय जाबायमोन नाथाय मा जालांखो उनाव लाखै लाखैथ' चेकआपआव थांना फैबाय बेनिफ्राय नैबे न'आव दोनफैनायाव लाखै लाखैनो माबा जानो हाया लोंनो हाया मासेया आवगाय गेस्ट्रिक आलसार जादोंमोनबो हामदोंमोन डाक्टर लगायनानै दा बे एख' जानाया जाबानो गोबायो माबा गोजा गोजा गयो बेनिफ्राय उनाव गम मोनबाय जे उदैयाव गाराय जाजोबदों निस्सय माबा ब्लाड इनफेक्सननिबो खोथा बुंदों डाक्टरफोरा नामखौ खोन्थायाबाबो बेमारा गिथाव बेमारखा जों सानना लाबाय आरो जों मिया माबा दाख्लै बरपेटा दाउ एमडि डाक्टरनिफ्राय जों सिकित्सा खालामना लाना फैबाय बे हरावनो हरनि 3 बाजिसोआवनो बिथाङा रुंसारि जालाङो दुखुनांथाव बाथ्रा सोरनि खाफालाव मा लिरनाय दं जों बेखौ मिथिस'वा आरो जों बेखौ बारग'नोबो हाखाया जों जोनोम लादोंबा थैखानो खानसे थेवबो आदाया थांग्रोबाय बिथाङा थांनायनि बैसो जाथ'वाखैमोन आरो एसे दोंबायमोन समा जेनेबा दा बेथ' 72 71 ओरै जादों आरो मा बैसोआ जाबाय देसुन बैसोआ आजिखालि भेजालि बुस्थु जानानै थांना थानायनि समस्यानो बिराद समस्या जा हक आं मिजिंथियो बिथांनि जिउआ सोरगोआव आलारि बाथि बायदि जोंना थाहैयो आरो अबंगसेया बिथांखौ बोर सारस्रिथों थांना थाथों आं बेखौनो मिजिंथिबाय आरो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360